गावजोंनो आं फाग्लि। खायसे खायसे सोदोबफोरा गुस्थियाव नांथाना थाबथाया। खायसे खायसे सोदोबखौ लाना माब्लाबा खुगा जरा फेंनो हाया जायो। बबेबा बबेबा रावानो आवबा खालामो, बबेबा बबेबा रावानो सोमोनांहोयो। नाथाय दिनै मानोबा फंसे रावानो आंखौ मुहि होदों। आं मिथिगौ सोदोबा सोदोबखौनो नागिरो आरो गुबुननो फोरमायनो हास्थायो। मुलुगाव गोबां सोदोब दं, मोजां गाज्रि। बबेबा सोदोबा हायना नांफबनाय। दिनै मानोबा आंबो फंसे सोदोबजोंनो गुदुं जादों। बेखायनो गुस्थि जरानि इसारा नुदों। जानांगौ बिनि मोजां मोननायनि रावानो आंखौ फाग्लि खालामदों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।